थांजानि जों फाइ माइरं साबो खुबाय लामसगो गेद्रेनो थांजा लामा फाइरं जों खाबाय खुबाय लामसगो थांजाय मारि फाइरं जों खाबाय खुबाय लामसगो बागरानि हामजा फाइरं खाबाय खुबाय लामसगो गेरे जमा सानान बाय चिनु दले फाइरं जों खाबाय खुबाय लामसगो नि गंगा पाति यागाय फाइरं जिनि बुबान थांजा फाइरं जों खाबाय खुबाय लामसगो बागरा इग्लक थों बागरा इग्लक थों बुबाग्रा के हामबाय आलादा खायदि चराय हयते आं बिरोधी पार्टी खायफाइगा इनकाय 18 को ता बीजेपी खायगा बीजेपी खायगे जाते 2018 को बीजेपी ने अनेक कष्ट गयगा बीजेपी ने ठीक खायगा नायबा बीजेपी ने पूरा सन्त्रास से बिसी जिनि दफानि बख्रागो बहुत बेमान खायगा जिनि दफाना मारक तो खायगा जिनि दफाना नष्ट खायनाने बागै बिराट क्षति खायनाने बागै बीजेपी सन्त्रास पार्टी जाते बना याकार kai tabok jate ang dofana hamjago dofaigo ang jate join rukha ang BJP ne ya pistapur mune ya member baraka madhu krishna panchayat pati chori votar फाइनाय प्राय 22 परिवार प्राय 53 votar te onai baskango परिष्कार